गासै नायगिरि लोगो नोंथांमोनखौ फिन खेब बरायबावबाय दैजिं फेस्टिभेलनि गोदान ब्लगाव लोगोसे नोंथांमोना नुनो मोन्दों उनथिंजाय आइ लाभ दैजिं बे बोसोरनि साबसिन एट्राक्सन फट' आरो गासै नायगिरिनि गोसो बोहोनो हानाय नैबे आइ लाभ दैजिं स' बेवहाय हिउज सुबुंफ्रा नैबे समाव फट' लागासिनो दङ सेल्फि लागासिनो स' जोङो दिनै 90 साननि मोनाबिलिनि नुथायखौ नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बेवहाय गोबां बिबांनि सुबुंफ्रा नैबे समाव सेल्फि फट' लागासिनो दङ स' जों मोनाबिलिनि भिउखौ 90 साननि माबोरै नुदों बेखौ नैबे ब्लगाव दिन्थिनो नागिरदों स' नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ नैबे 5:30 रिंगानि बेलासिनि मोनाबिलि समनि नुथायखौ स' गोबां नुथायखौ नैबे ब्लग भिडिअ'आव दिन्थिनो लादों। Close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. गासै नायगिरि लोगो नोंथांमोननो बे ब्लगाव दिन्थिनो लादों हाग्रामा दालांनिफ्राय नोंथांमोननो दिन्थिहरदों बे दैजिं फेस्टिभेल जानाय जायगाखौ लोगोसे नैबे समाव मोनाबिलिनि 6:30 रिंगा जाबाय लोगोसे नोंथांमोना नुहुरनो मोन्दों बैनो मेन गेटआ दैजिं फेस्टिभेलनि स' आं जा जायगायाव दङ बे हाग्रामा ब्रिजनि मेन दालां लोगोसे मोनाबिलिनि समनि नुथाया जोबोर एक्साइटमेन्ट गोसोखौ बोहोनो हादों स' बे ब्लगाव नोंथांमोननो दिन्थिबाय नैबे मोनाबिलि समनि नुथायखौ बेयो 90 हरनि नुथाय स' बेवहाय दिनै ओरैबायदि मानसि जादों साननानै सानख'नो हानाय नङा नियार एबाउट 2-3 लाखसनि सायाव सुबुंफ्रा दिनै फैदों फुंबिलिनि समाव फिसा फिसा अखा हानायनि थाखाय गोबां मानसिया फैनो हायाखैमोन नाथाय 12 बाजिनि उनाव बेवहाय बोथोरा ओरैबायदि लाइटिं जादों सान्दुं दुंदों बेनिखायनो बेवहाय रोजा रोजा सुबुंफ्रा नैबे समावबो फैदों स' गाबोन बांसिन सुबुं बेवहाय गेदारिं जागोन मानो होनब्ला गाबोन मिका सिं आरो निति महन बिथांमोना नैबे दैजिं फेस्टिभेलनि स्टेजावनो लाइभ पारफरमेन्स खालामगोन स' जुदि सम आरो सुबिदा मिलायोब्ला गाबोननि नुथायखौबो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन लोगोसे दिनै 90 साननि माखासे नुथायखौ नोंथांमोननो ब्लग भिडिअ'नि हेफाजाबजों खोन्दो बाय खोन्दो दिन्थिनो नाजादों लोगोसे बे ब्लग भिडिअ'आनो दिनैनि जोबथा जागोन मानो होनब्ला दिनै बोथोरा जोबोर गुसुनि थाखाय बेवहाय ब्लग खालामबाय हानाय नंलिया लोगोसे माखासे साइथिंजाय गोबां हिन्दी मेथाइ बड' मेथाइ आरो माखासे मेथाइ दामबाय दङ जायनि थाखाय कपिराइट नांनायनि चान्स थायो स' बेवहाय लाइभ पारफरमेन्सआ गाबोन नुनो मोनगोन नोंथांमोना मिका सिं जोबोर मुंदांखा हिन्दी पान्जाबी आरो माखासे रिजनेल लेंगुवेजनि मेथाइ रोजाबगिरि मिका सिं बिथांखौ गाबोन नोंथांमोना बे जायगायावनो मोनाबिलिनि 7 बाजिनाय लोगो लोगोनो लाइभ पारफरमेन्सखौ नुनो मोनगोन स' नैबे समाव दङ आङो हाग्रामा दालांनि सायाव लोगोसे नोंथांमोननो दिन्थिहरगासिनो दं बै रोमै रोमै नुहुरनाय बेनो हाग्रामा ब्रिजनिफ्राय नुहुरनाय मोनाबिलिनि नुथाय स' एक्साइटेड नैबे खेबाव थारैनो
इन्टारनेशनेल स्टेन्डार्डजों बे ब्रैथि खेबनि दैजिं फेस्टिभेलखौ सालायलांदों। लोगोसे दिनै 90 सान आसा खालामो फैबाय थानाय ब्रैथि सानावबो नोंथांमोना बेबायदिनो मदद होनानै बे दैजिं फेस्टिभेलखौ सालायलांनायाव हेफाजाब होगोन। लोगोसे बेवहाय गोबां एडभेन्चार खालामनो थाखाय सुबिदा होदों। पाराग्लाइडिं, हेलिपेड्स, एलिफेन्ट साफारि, बोट राफ्टिं, लोगोसे माखासे गोदान इउनिक एन्ड आर्टिफिशियेल गेलेमुं बा नुथायखौ बेवहाय दिन्थिनो नाजादों बा जाफुंसारदों। स' आफा आनान गसाया बे सानब्रैनि समखौबो मोजाङै मोजां बे दैजिं फेस्टखौ बारहोलांनो हाथों। लोगोसे जोंनि भारत नाङै आसाम नाङै लोगोसे माखासे इन्टारनेशनेल सुबुंफ्राबो बे खेबाव बे दैजिं फेस्टिभेलखौ नायनो फैदों। स' नोंथांमोना बे भिडिअ'नि गासै खोन्दोफोरखौ माबायदि नुखो दिनैनि 90 साननि कमेन्ट्स खालामनानै फोरमायहर। लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार, मानो होनोब्ला बेबायदि गोबां इभेन्ट्सफोरखौ गोबां फेस्टिभेलफोरखौ दिन्थिनो थाखाय महिलारि वाइड एंगोलनि जानानै आं मुनिन्द्र महिलारिया अराय सम नोंथांनि थाखाय रेडि बा नोंथांमोननि थाखाय रेडि। स' नोंथांमोना भिडिअ'खौ लाइक खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल नटिफिकेसनखौल' खालामनानै होदो। जेसेबांनो साबस्क्राइबार बांगोन एसेबांनो आं नोंथांमोननो गोदान गोदान इनफरमेटिभ एन्टारटेनिं भिडिअ'फोरखौ खालामलांनो नाजागोन। स' दिनै 90 साननि मोनाबिलियाव बेखिनियावनो जों दैजिं फेस्टिभेलखौ नागारलांनो सानबाय, मानो होनब्ला बेवहाय जोबोर गुसु। लोगोसे गाबोननि समाव जुदि सुबिदा मिलायोब्ला मिक्का सिंखौ लाइभ दिन्थिनो नाजागोन। स' गासैनिसिमबो दैजिं फेस्टिभेलाव फैनाय गासै रायजो राजा नोंथांमोननो गोदान बोसोर 2020 मायथाइनि गाहाम हामलायनाय बावहरनानै लोगोसे फैबाय थानाय समाव नोंथांमोननि जिउआव गोदानै सोलायनाय लाबोथों, जा आसा थिदों बेयो जाफुंसारथों। बेखौ महिलारि वाइड एंगल चेनेलनि जानानै आं मुनिन्द्र महिलारि लोगोसे आंनि गासै फेमिलि मेम्बार्सआ नोंथांमोननि गासै फेमिलि मेम्बार्सनो गोदान बोसोरनि हामलायनाय बावहरनानै दिनै 90 साननि मोनाबिलिनि हाग्रामा ब्रिजनि दैजिं फेस्टिभेलनि नुथायखौ दिन्थिनाय भिडिअ'खौ बेखिनियावनो गोजोन्थों। बाय बाय, सि इउ, गुड नाइट, खुलुमबाय, जै बर' हारिनि जै।